thôi thôi này đi chơi đi chơi hello guys good morning mula tadi pas saya mula jalan saya mula sampai मैथाजों नास्रायजों जानोसै मैथा नास्राय नै नास्राया माथामल'सै हा देलाय हरलाय नायनो माखौ सायखो माबा गिदिर गिदिर मैथाजों जानोसै बेखौ अमा गोदान लाबोदों अमा बैसागुनि खिथानि आङो ओइ र' दाखात हनै अमाया बेसेबां लादों होनदोंमोनलाय 1600नो बुन्दि दे गान खनसाय दिल दीवाना गान गान खननाय दंबावोसो हरावहाय दाखालि मोनायावहाय बिबाय थांबा बैयाव आङो गाखोहैबाय दा दखानावहाय गोसां नास्रायखौ जा सायनो बायोलै दखानाव हैदोना 20 थाखानि सायना लाबोदोलाय आलाय ना गोरान लाबोखादों सायखानाय आयदाय मोदोमाबो देरबायलै सिखारनो हानो नागिरला नै जिरायबाबो मायाव दोनबायलै मैथाजों संनो नागिरदों बानलु गोरानखौ बाथोन सोनांगौ नैसाय बेरे हालदै लरसो दङ नै न'आव बेसेबांबा गोबावसिना खुलियाव नै नों लास्लाय आयु होसोलाबायजों गिनांगौलै थौ नै निसाय दिनैसो बेसेबांबानि गोबावनि फरे खुलिदोंमोन बे दरजाखौहाय निसाय नै अमा फिसा लाबोनायखाय दोननो होननानै बेरे हालदै लर नामा गोसोम गोसोम नोगोराव नै गुनायावहायनो बासा लादों गुनायावनो फाग्ला गुना दङ आं बिलाइ गुना गोलाव दङ नै बे गुनायावनो मारै खालामनानै नट बानायना थागौ नै अमा फिसा लाबोनायखौ दोननो होननानै खुलिदोंमोन दिनै बेसेबांबा गोबाव फरे जारलासो जागोन ओंख्रिया मोनबायलै नै मैथाजों नाजोंहा नै मैथा नास्राय जानो लुबैनानै लाबोबाय दिनैहाय मुला एवखौ आरो बेबो आलुजों नाजों दंखायोमोन नै मुला एवदां मुला नै A few minutes later. ओंखाम जानोसैलै ओंखाम जानोसै जिरायबाय नै बानलु गोरान संख्रि मुला एवनाय थाइबें मैथा ना जानोसै 2000 years later. एसपार मोनासो गग्रोबायलै दिनै स्कुला बेफोरना थांखांखाबाय नालाय दहाय फरसिमा गखांबायना बाव सायखुमाव जानोसै बाबा मोदोमानो बाबाय स्कुल गबाय दासो गदों दा फैयाखैलै माथो ड्रेस सोलायबायलै नै जेसपारा बावनो बाहेरायावनो ड्रेस सोलायनानै ओंखाम जानानै टिउसनाव हाबफिनसै ओंखाम नांबावगौ होनदोंमोन मैथा नालाय ओंख्रियाबो लाव जाबाय नालाय नङा ओंख्रिया बुरजा लाबोबाय नोङो ओंखामखौ मानोथो खम लाबोनांगौ जाखो नाजों मैथाजोंखाय स्कुल गनानै टिउसन डाइरेक्ट हाबफिननांसिगौलाय खुदिया गोजा स्कुलनिफ्राय डाइरेक्ट टिउसनाव न'आवनो सहैया मोनाजासे स्कुल गबाय टिउसनाव हाबनांसिगौलाय दा 1टा बारबाय दा खनसेनो 5टायावसो थांसिगोन न'आवहाय 7टायाव सिखारदो 6टायाव सिखारदो 7टायाव स्कुल फैदो 5टायाव न'आव थांफिनदो माबायदि जादों होनबा गोथाव जादोंना जायाखै गोथाव जादोंमोनलै मैथाजों नाजोंहाय थांबायलै जेसपारा थाबायलांसैनो बैसिम थांफिनसैलाय जोंहाबो A few moments later. नै अमा गोदाना आया दोनदो बे साथाया बोखारदो साथाया 2000 years later. जेसपारखौ नेफैलायबाय नै 4टा जाबाय टाइमा दाबो गवाखै नै नेगासिनो दं बिमाफ्राबो नै A
A few minutes later. मोनाबायलै 11:30 जाबाय जाखांबाय दहायनि ओंख्रिजोंनो उन्दुनोसै भिडिअ एडिटिं खालामनानै उन्दुनोसै बाय